हेलो गाइस, नोंथांमोनखौ nirmoldaimary YouTube चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। क'क्राझाराव kasri Bisri जाथाय जादों। सानसोरां नार्जारीया 11 क्लासाव फरायनायमोन। बिथाङा लोगोफोरजों दैमायाव दुगैनो थांनायाव बियो थैनो गोनां जादों। लोगोफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दैयाव गलांनानै थैदों जाहैदों। तो साननो गोनां बाथ्राया बिसोरदि हान्थुसे दैयावनो गलांनानै थैबाय जाहैदों। आरो हान्थुसे दैयाव गलांनानै जुदि थैमारदोंब्ला जि थैनांनाय, दा न'खरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला मेगन थाइसेयाबो गैया आरो खर'आबो गेग्रेबजोबनाय आरो आखायाबो गेग्रेबजोबनाय होननानै बुंदों। तो दैयाव गलांनानै थैदोंबा बिनि बेफोरबायदि जाथाया माब्रै जाखो, एसे साननो गोनां बाथ्राया। तो बेफोरो जेखि जाया बे पस्टमर्टमाव फैखागोन, सोराङाव फैगोन। जाथाया मा जादों बेयो सोराङाव फैखागोन। जुदि बिथांमोनहा फाव फान्दायनानै बेफोरबायदि इनाय अनागार बेखौ बुथारदोंब्ला बिसोरनि सायाव गोख्रों साजा होनांगौ होननानै आं खावलायनाय थाबाय। आरो दाख्लैबावैसो जोंनि एम बाथाननिनो फंबाय 3 आगस्ट खालि जि जाथाय जालांबाय, मेधा ब्रह्म आरो मुक्तार आलीखौ जि kasri Bisri बुदोंमोन, तो बिसोरनि गेजेराव सानैखौ हमनाय जाबाय। आरो जाय मेन वान्टेड बेखौ दासिमबो एरेस्ट खालामनो हायाखै, एरेस्ट खालामनाय जायाखै। मानोना खारखुमानानै दं न'निफ्राय। बेखौबो मोजाङै थाबनो संदांनानै एरेस्ट खालामनांगौ होननानै खावलायनाय थाबाय। तो बेफोरनि सायाव एमबाबो खुगा बेखेवदों। मा बुंदों नोंथांमोनहा एसे भिडिअखौ नायनानै लादो। 3 आगस्ट खालि क'क्राझारनि साखाथियाव थानाय मागुरमारि बाजारावहाय सानै दाय गैयै सुबुं मेघना ब्रह्म आरो आक्तार आली बिथांमोनखौ नंखायै मोसौ सिखावनि दाय साजायनानै गाज्रि आक्रमण खालामनाय जाथायखौहाय, बे हिंसायारि जाथायखौ जोङो मिरु बड'लेण्ड फरायसा आफाद एबा BSUनि जानानै गोख्रोङै सोंखारियो। बेबायदि जाथायखौ जोंनि BTC ओनसोलावहाय जानायखौ जोङो मालाबाबो हास्थाया आरो जों बेखौ लाय होनो हाया। बिनिखायनो बे समावहाय BSUनि जानानै जोंनि क'क्राझार जिल्ला पुलिस एबा प्रशासनखौहाय जाय बिथांमोनहा बे समाज बेरेखा बा हिंसायारि जाथायावहाय इनभल्व जानानै दं एबा जाय बिथांमोनहा बेवहाय दायनिगिरि बिथांमोनखौ थाबैनो पुलिस बिफानाहाय तदन्त खालामनानै थाबैनो आयेननि राहा लानानै बिथांमोनखौ जा आयेनारि साजा दङ बिनि सायावहाय बेखौ जोङो होनानै थार बिजिरनायखौ दाय गैयै बिथांमोन जाय बिथांमोना आक्रमण खालामजादों बिथांमोननो थार बिजिरनायखौ होनो थाखाय जोङो BSUनि जानानै आह्वान खालामो। दा बिनि उनावहाय दिनैसो जानानै थांनाय जोंनि सेन्ट एन्स कलेजनि 10 थाखोआव फरायबाय थानाय सानसोरां नार्जारी सानसोरां नार्जारी होननाय सासे फरायसाया दुगैनो थांनाय समावहाय रहस्यजनक मृत्यु एबा गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों। दा बेखौ जोङो BSUनि जानानै दुखु फोरमायबाय। बेजों लोगोसे आसलथे जाथाया मा जामारदों एबा बोरै जाखो बेबायदि रहस्यजनक मृत्यु बिथाङा गावनि आगोमा जिउखौ बोरै खोमानो गोनां जाखो बिनि सायावहाय सोरबाफोर बिनि उनाव सोरबाफोर दङब्ला जोंनि पुलिस बिफानखौ प्रशासनखौ तदन्त खालामनानै जाय बिथांमोनहा बेवहाय दायनिगिरि बिथांमोनखौ साजा होनो जोङो BSU फालरनिफ्राय प्रशासनखौ जोङो खावलायगोन। जिहेतु हस्टेलनि बाहेराव बेफोरबायदि घटनाया जादों जाथावै जाथाया, बे बिथिङाव हस्टेलनि सामलायगिरिखौ मा बुंदों? बे समाव जोङो हस्टेलनि सामलायगिरि बिथांमोनखौ जाहाथे मोनसे स्ट्रिक्ट रुल्स एन्ड रेगुलेशननि सिङावहाय एबा मोनसे सार्भिलेन्स स्ट्रं डिसिप्लिन हस्टेलनि सिङाव मेनटेन जानांगौ। फरायसा बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोननि सायावनो गार्जेन बिथांमोनहा बिथांमोननि दायित्वआवहाय गावनि संथानखौ बिथांमोननि दायित्वआव गथायनानै गालाङो। बिनि थाखायनो जाय हस्टेल वार्डेन एबा इनस्टिटिउसननि जाय रिस्पन्सिबल पार्सन बिथांमोना बिथांमोननि जे हस्टेलाव थानाय बेबस्था बेखौहाय मोनसे स्ट्रिक्ट डिसिप्लिन भाबै बानायनानैहाय बिथांमोननि जे हस्टेल थानायनि सुबिदा बेखौ सामसिनै एबा रैखाथि गोनां खालामना होनांगौ, जाहाथे जोंनि फरायसा बिथांमोननि गार्जेनफोरा हस्टेलाव दोननायावहाय गोनो गोथो जाया। बेखौ आं खावलायहरगोन। मागुरमारिनि जिहेतु जाथाय, बे जाथाया गावनि जायगायावनो गुबुन जाथिनि सुबुंफोरा दादागिरिजों बुदों होननानै नोंथांमोना सानो? बावहाय आङो खुनु बिसेस जाति जनगोष्ठीनि खोथा लाबोनो सानाखै। मानोना जोङो रावखौबो नासया एबा रावखौबो जों गुबुन होननानै साना। जों बड'लेण्ड फरायसा आफादा दाजेननायनिफ्रायनो एबा बिनि जोनोम जानायनिफ्रायनो गासिबो BTC आव थानाय जाति जनगोष्ठीनि थाखाय खामानि मावबोदों।
बे समाव आङो जाति जनगोष्ठी नायालासिनो जाय जाय दायनिगिरि बिथांमोनहा बेवहाय इनभल्व जानानै दं एबा बे जाथायनि थाखाय जाय जाय दायनिगिरि बे दायनिगिरि बिथांमोनखौ हारि धोरोम बेफोरनि सायाव सोनारालासे मोनसे फ्री एन्ड फेयार इनभेस्टिगेशन खालामनानैहाय बिथांमोनखौ आयेननि भाबै साजा होनो थाखाय आङो प्रशासनखौ आरो फिन खेबसेबाव दाबि दैखांगोन।